मुलि होनानै हामबावनांगौ जाखोरा नोगोद खस्थ' मोनबाय आं दिनै बिदिनो जेबो गोनां खोथा गैया ओरैनो ससे नोंथांमोननोहाय आंनि बे प्रब्लेम जानायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानैहाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय ससेब्लाबो ओरैबायदि खस्थ' मोनना दं आङो बे स्किन एलार्जि होनो ना मा होनो मोदोम माननाय ओरैबायदि गोसोम गोसोम जाजोब्बाय खुरला गोथावल' मोनखायो ओमफ्राय दोलाबबाय सिथरबो जाथाया आं नोंथांमोननो दिन्थिनोसै र' मोदोमावबो सेस मोदोमाव बाखांबाय नैबे गोजा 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 नुनायानो नै बिदि जालाबायजोब्बाय मा मुलि होनानै हामबावनांगौ जाखो बिजि गंथाम सुजाबाय होमब्लाबो जेबो जाया ओमफ्राय मुलि जाबाय टेब्लेट जाबाय माबा थाव फुनग्रा क्रिम फुनग्रा बेफोरबायदि दंलाबायसै बाहायजोबनाय बे ओमफ्राय एसेबो खमायखौनो मोना ओंख्रियाबो ओरैबायदिखा जेबो ओंख्रि मोनजाया नों बेस्लाबो मोनजाया नोङो मैगं गोजालाबो मोनजाया मैगं जालानो जाबाय माननाया हरावहाय ओरैबायदि आं नोंथांमोननो बे सिथरखौ देखायनि र' बे माननां खुरलाबलाबायनायखौ गोसोम गोसोम जालाबायजोबखाबाय ओरैबायदि खस्थ' मोनखायोना बे जायोब्ला सयथिबो 3-4 बोसोर सिगांबो खनसे जादोंमोन आं ओमफ्राय बेयावहाय बिजि गंसेनो गासैनोबो हामजोबदोंमोन ओमफ्राय नैबे बार'निला हामखायालै ओरैबायदि माबायदिथाय बे अखाल बिजि थुजाना हामनाय जायगायावसो थांनायसै आं र' बिजि थुजानोहाय हामो खोमा न'आव थांथ'नो गोसो गैया ओरैनोबा ओमफ्राय फारसेथिं खामानियाबो बन्द' जासिगोन आंनिया आङो सप्तासे सम बिबाय माने गाबोननिफ्रायनो समबारनिफ्रायनो खामानिखौ जइन खालामनो बादा होदोंमोन नों गुबुन खामानि नायना लादो होननानै बुंबाय आरो माने बिजनेस गैयिखाय बन्द' खालामसिगोन ओरैनो लासै लासै 2-3ल' मानसि दोनसिगोन आरो बिदि आं बे माननायखौ नोंथांमोननो दिन्थिनि फेन्दानिफ्राय नै खुरलासो बिदि सिखानो माने सिगांहाय बिदि जाया खुरनानै खुरलाबलासो बिदि सिखानो नै आथिङावबो जाजोब्बाय नै खुरिं खुरिं बिदि गोसोम गोसोम जाजोबलायबाय फाग्लासो आसरितबा मोनखासैलां ओरैबायदि गोथाव मोनखायो खुरनायानोसै खुरिं खुरिं खुरलाजोब्बाय नै बिदि जादों नै ओरै फारसेथिंबो नै फारसेजोंबो आसरित बे सिथर ना माइरिबो ओरैबो जाजोबखाबाय नै बेफोरो खुरलाबनायनि गोजा इयो नै ओरै साखाथिंबो नाय बिदि जाजोबखाबाय नै ओरै सहायनो हालायखायालै माननायानो ओरैबायदि जाजोब्बाय नै गोसोम गोसोम गोसोमनो खुरिं खुरिं खुरलाजोब्बाय ओरैनिबो नै आखाइयाबो बिदि जाजोब्बाय नै नै माथो ब्लार जाखोब्रा बिदि जाजोब्बाय नै गोसोम गोसोम आखाइयाबो बे खुरलाजोब्बाय नै फारसेजोंबो नै बिदि खुरलाजोब्बाय नै बिदि गोसोम गोसोम जाजोब्बाय बिखुङावबो जाजोबबावबायसो दां बे माननायखौनो बोरै हामबावनांगौ जाखोबा मोनबाय थाखाबाय आं ओरैबायदि मानखायो नोंथांमोनाबो जायफ्रा जाजादों मिथिगोन हरनि समावल' बांसिन मानो दै ओमफ्राय बेलासि सम ओरैबायदि हरफा खुरनांखायो दा बे मुलिनि थाखायनो ओरैबायदि खालाव खासाव जानानै दं आङो मुलियानो मेलाया मेलाया जानानै दं आरो न'आव थांथ'नो गोसो गैथ'थारा न'आव थांनायनि टारगेटआनो गैया दासिमबो बिदि जानो हानाया हामला मास मोननैसो जाबाय आंलाय सिगां एम्फौ अरनायनि जादों ना मासो सानदोंमोन नायै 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 जेबो एम्फौबो नुवा रुमावबो उनावहाय थाल मोनलांबाय ओमफ्राय बारा जानो हमलांबाय अब्लासो आङो केयार खालामदों आरो सिगां थालानो लायाखै मोखाङाबो माबा दाख्लै मोखां सुजानानैहाय माबा मानेखासो जानो नागिरदों माबा मा होनो गोसोम गोसोम मानेखा होनो ना मा होनो बिदिसो जानो नागिरदों नै मासदिनि मोजां मा नालाय मोखां सुजानायनि खामानिया बेखौनोबा सिख्लाफ्रा एकदमबारे मोखां सुजा सुजा जोंखोल जोंखाल देलायो बिसोरना माथो जेबो जाया जोंनालाय माथो खनसे सुजानायावनो बेफोरबायदि मोखां माबा मानेखा जानो हमखो हुस
अन्नानै सोरबाफोर मोजां मुलि मिथियोब्ला बेफोर बे माननायनि थाखाय खोन्थाहरदो नामफोरखौहाय वाट्सआपाव हरदो आंनोहाय ट्राइ नायबावथारनोसै आं आरो आं गाबोन गंसे बिजि लाबावगोन मा जायो नायनि र' बेखिनियानोसै लोगोफोर मानलायबाय नै सुरु जालायबाय